Nangkap nauna. Salah lah bang. Ang doktor잖아, 시간에. थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांनानै गोसोखौ लोरबां दाखालामसै आरो बेफोर गासैबो इसोरनि माया लीला नों जिंगा दासि आरो आं दंना आफानि आरो सिमांखौ आं मोगथां महरै मोनाय नों जिंगा दासि आरो आं दं आयो आं थानो थाखाय साखाफारा जानांसै नों हारसिं थानो हागोन ना आयो
हायो आं थांनायनि सिगां नोंनो फंनैसो बाथ्रासो बुंलांनो सानदोंमोन नों खोनासंगोन ना आयै माबा फिसा बुङाखा नों बेखौनो बुंनो सानदों नामा होनब्ला नोंनिया हारसिङै थानो हागोन ना हाया जेबो नङा फिसा नों सिन्था दासि नोंल' नोंनि मोजांनि थांखिखौ जाफुंसार जाहो नों बुंनाय बायदि नङालै आयै माथो बाथ्रा फिसा आयै नों जे दानि एसे सिगां बुंलांनाय खामानिखौ मावो नों बे खामानिखौ एसे गोबाव मावो हायोब्ला नों बे खामानिखौ मावनो आयै मानो आफा आं सोंखांनायनि मावा आं रावखौ लिंनाय खालामाखै नों बेफोरखौ मानो सिगासिनो नों रावबो बुंनाय खालामाखै आयै नाथाय माब्लाबा समाजनि थासारिखौ नायनानै साननो गोनां जायो आरो मानोना बेनि आन्दोआव गोबां बाथ्रा दं बाथ्रायाव दं आरो हा गुबुनावसो मावजिया खियो जोंनि समाजाव मालायनि मोजांखौ नायनो हायै मेगन गोसा खान्दाय सुलाफोर गोबां दंसै आरो बिसोरबायदि मानसिफोरनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां आरो थासारियानो आंखौ सानो आरो बुंनो गोनां खालामनो हायो नों बेफोरखौ जेबो सिन्था दासि फिसा आं रावनिबो इनाय खालामाखै जेला इसो आनान गसाइया जेब्लायबो आंखौ अनो थेवब्लाबो साननो गोनां दं आयै दे आयै थाथ'दो Raga
아니 우리 사나 마침은 이게 하실리라 의상이 좀 맞춰 미쳐도 나도 같지 않아 아내 만나고 무슨 방금 지훈아니 가까이 지훈아가 메시가 하도 바와 지훈이 하시는 푸른 바이 그런 바이 메시랑이 가까이 보여주는 어서 바람도 나가지가 메시는 그냥아 Kau bang semau dan hanyaเลยsudah oi kamu tak kaya kau pada lebih ni bang maju pada bang ke
जाथारदों नोंनि मोखाङाव खोमसि जोमैखाय नों लाखुमानो थाखाय आंखौ गावनि फिसा बिसानो फोरमायो गमायाव 오빠 개카야 아기 순간 수나라 부딪히는 마! बेफोरखौ आं मा खोनानो मोनखो आफायानो गावसोरनो आखु खालामदों बिनि आखुआ Ede yang main orang sih. Rodos sekarang aja. आइ आरो जिबौखौ आइ गरायलाना आलाय सिलाय खालामदों खायसेबो रांखौ हरामो आफद बिफोरखौ दाथ' आरो आइ गरायनि फिथाइ गोजाम न'नि मोखां नाया गराय लाबोनाया बेहाय सफैदोंमोन होनबा बियो 명이 부탁한 건 아니었고 이 사람과 끝나게 소문하여 미리 발생을 못하도록 이 사람도 매장하여 sisi ayo बेफोरखौ दाराय खाथारसै लाजिनाय मोनो माब्लाबा गावनि मुंखौनो सोलायनो सानो बिनि आखुखौ दिनै हेंथा गोनां 나와요! 일어난 방식 사람을 나가는 정말 그리고 시방스러운 사단하지 않아 हगारायाव बेखौ औवा फैलायबाय हेंथा गोनां 나가! 나가! Oish, barat. Baik dasar gusu. Gojangnaya jalaleh. Hello. Hello. Nói thằng mới xí ăn rồi. Yêu nữa. Ừ. Cứ bảo đâu ra gì thà gì nữa gì à mà cứ làm những cái video vui này gì đâu